एस-जन खेलो इन्डिया वुशु वुमेन्स लीग 2024 इं मायथाइनि गेलेनाय बादायलायनायाव बाक्सा जिल्लानि 3 गेलेगिरिफ्रा मेडेल देरहानो हादों। कक्राझार जिल्लानि साइन्स सेन्टाराव वुशु एस'सिएशन अफ आसामनि बानजायनायाव थांनाय 3 जानुवारिनिफ्राय 6 जानुवारिसिम खुंजालांनाय अस्मिता खेलो इन्डिया एस-जन खेलो इन्डिया वुशु एस'सिएशन वुमेन्स लीग 2024 इं मायथाइनि गेलेनाय बादायलायनायाव बाक्सा जिल्लानिफ्राय लक्ष्मी बट्री देउरिया 45 केजि सिनियर गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो आरो श्रबणी दैमारिया 45 केजि लिरथाय साब जुनियर गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो। लोगोसे वुशु थौलुआव जया सयबामा सिलभारनि मेडेल देरहानो हायो। टप 8 पजिशन बिल' जुनियरनि गेलेनाय बादायलायनायाव सबायना रानी बर' आरो प्रनिता नार्जारियाबो देरहानो हायो। कक्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।